खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कभिडनि गोदान एसअपि फोसावबाय। गोदान बोसोरनि समावनो आरोबाव सा 4-5 एमएलएफोरा बिजेपिआव हाबनो हागौ। हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआ माखासे मोजां खौरां होदों। जब मेलानि हेंथायै सोरखारनि गोख्रों राहा थिसनथाइ बिफाननि 2 सोद्रोमाखौ सस्पेन्ड। जोबोर खम समनि गेजेरावनो अमिक्रनआ 108 हादराव गोसारबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम सरकारनि सावस्रि बिफाना कर'ना भाइरास एबा कभिडनि गोदान एसअपि एबा गाइडलाइन फोसावबाय। सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना कभिडनि गोदान एसअपि फोसावदों। सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै फोसावनाय एसअपिआ गाबोन 22 जानुवारि रबिबारनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। खौरांगिरि मेलाव सावस्रि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला गोदान एसअपि बादियै हरनि 11:30 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कार्फिउ सोलिगोन। नाथाय 31 जानुवारि खालि एबा गोजाम बोसोर बिदाय होनाय आरो गोदान बोसोर बरायनाय सानखालि रायजोआव कार्फिउ थानाय नङा। जायखिजाया सावराय जथुम एबा आफादफोराव मोन्नैबो ड'ज भेक्सिन लानाय 50% सुबुं बाहागो लानो हागोन। बेबादिनो सिनेमा हल आरो हस्टेलफ्रावबो 50% मानसि थानो हागोन। नाथाय हरनि 10:30 रिंगायाव गासैबो बन्द जानांगोन। धोरोमारि हाबाफारिफोरावबो मोन्नैबो ड'ज भेक्सिन लानाय सुबुंफ्रा घन्टासेयाव सा 40 सुबुर थानो हागोन होननानै सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों। मख'नो गोनांदि कभिडनि मोन्नैबो ड'ज भेक्सिन लानो थाखायबो सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ रायजो राजाफोरखौ फिन खावलायदों आरो कभिडनि भेक्सिन लायैफोरनि सायाव सोरखारा गोख्रों राहा लागोन होननानैबो हुमखि होदों। हेंथा दोलोनि एमएलएफोरा बिजेपि फारसे थांनाया दैमा दैसानि दै बादि बोहैगासिनो दङ। बावैसो सान सिगां रहानि कंग्रेस एमएलए शशिकान्त दासआ बिजेपि सोरखारनि फारसे गोसो बोलांनायनि उनाव आरोबाव सा 4-5 हेंथा दोलोनि एमएलएफोरा बिजेपिआव हाबनो थियारि जादों। मख'नो गोनांदि आरोबाव हेंथा दोलोनि सा 4-5 एमएलएफोरा बिजेपिआव हाबगोन होनना रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि पबेश कलिताया शुक्रबारखालि बुंदों। पबेश कलिताया फोरमायनाय बादिब्ला गोदान बोसोरनि समावनो हेंथा दोलोनि गोबांसा एमएलएफोरा बिजेपिआव हाबगोन। बेनि गेजेरावनो बाङाइ सुबुं सानखो हारि ओनसोलनि एमएलएफोराबो बिजेपिआव हाबगोननि इसारा होदों। बिजेपि आफादगिरि पबेश कलिताया थांनाय हेंथा दोलोनि सोर एमएलएआ बिजेपिआव हाबगोन एबा आफाद आसाम आरो आफां आसाम बेनि बागै रोखा खालामाखै। बिनि सोलाय हेंथा दोलोनि सा 4-5 एमएलएफोरा बिजेपिआव हाबगोन होननानैल' पबेश कलिताया बुंदों। ओरैहाय जानो गोनां आसाम निगम निकायनि बिसायख'थियाव बिजेपिआ गुबुन दोलोजों गोरोबथा खालामा होननानैबो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि पबेश कलिताया बुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव शुक्रबारखालि केबिनेट मेल जानानै थाङो। मैयानि केबिनेट मेलाव रायजो सोरखारा माखासे बेसेन गोसा आरो गोनांथार बिथांखिफोर लानाय जायो। केबिनेट मेलनि उनाव जनता भवनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंना मन्थ्रि केशव महन्तआ फोरमायनाय बादिब्ला सोरखारारि मावफारियाफोरनि आंगो नखरनिफ्राय 31,992 सा मावफारियाफ्रा लन मोनदों। आंगो नखरनि सोद्रोमाफोरनि लननि थाखाय रायजो सोरखारनि केबिनेटआ 130 कौटि 64 लाख रांखौ दिहुनना हरबाय। अंगनाबादि सेन्टारनि मावफारिया मददगिरि आरो मिनि अंगनाबादिनि मावफारियाफ्रा 60 बोसोर बैसोआव आजिरा लानांगोन। आजिरा लानाय समाव अंगनाबादिनि मावफारियाफोरनो 4 लाख रां, मददगिरिनो 3 लाख रां आरो मिनि अंगनाबादिनि मावफारियाफोरनो 2 लाख रां होगोन होनना मैयानि केबिनेट मेलाव बिथांखि लायो। बबेखानि रायजोनि आयगनि मासिगिरिनो 50,000 रां, लेङाइ मासिगिरिनो 40,000 रां आरो साफ्रोमबो सोद्रोमाफोरनो 35,000 रां होनो थाखायबो केबिनेट मेलाव थांखि लायो। बेबायदिनो गंफ्रोमबो गोदान गारि आरो ड्राइभारनो 9,000 रां होनाय जागोन। ओरैहाय लामदिंआव एफेक्सन खालामना होखारहरजानाय हाजं आरो चाकमा हारिनि गासै 192 नखरफोरनो 8 कटायै हा होनो थाखायबो मैयानि केबिनेट मेलाव थांखि लानाय जायो। मख'नो गोनांदि मैयानि केबिनेट मेलाव बिजेपिनि गागि एमएलए फारियै मरिगावनि एमएलए रमाकान्त देउरि, डिफुनि एमएलए बिद्या सिंह इंलें आरो डिब्रुगड़नि एमएलए प्रशान्त पुकुरनो केबिनेट थाखोनि मान एबा केबिनेट स्टेटास होनो थाखाय थांखि लानाय जायो होननानैबो मिथिनो हादों।
थांनाय बिस्थिबारखालि गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे रायजोनि माखासे जिल्लायाव जब मेला खुंनाय जादोंमोन। नाथाय रायजो सोरखारनि बे जब मेलाया ससियेल मिडियाजों लोगोसे खौरां बिजोङाव जोबोरैनो सावरायजायो। बे जब मेलायाव माखासे बेले-बेजे जानायजों लोगोसे रोजा रोजा गोजौ सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरखौ सोरखारा बेबायदि जब मेला खुंना लाजि फोनांदों आरो थगायदों होननानै गोख्रों अजद थिखांनायनि उनाव रायजो सोरखारा बेखौ गोख्रोङै लादों आरो बे जाथायखौ लोब्बा लाना सानै मावख'गिरिखौ सस्पेन्ड खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला आसामनि दारिमिन बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारीनि बिथोन बादियै शुक्रबारखालि स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप बिफाननि जइन्ट डाइरेक्टर टि दंगेल आरो एसिस्टेन्ट डाइरेक्टर लिपिका दत्तखौ सस्पेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालि रायजोनि माखासे जिल्लायाव खुंनाय जब मेलानि थाखाय सोरखारा फोसावनाय फोसावथायाव सोरखारा थिसनथाइ होनो गोनां फसंथाननि मुं मख'नाय गैयामोन। बेनि अनगायैबो जब मेलानि गेजेरजों निजायारि फसंथानना सोरखारारि बिफानाव थिसनना होगोन बेनि बागैबो रोखा मख'नाय जायाखैमोन। ओरैहाय रायजोनि खामानि गैजायै लाइमोनफोरनि सायाव बेबादि जाथाया जानो नाङामोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जोबोर खम समनि गेजेरावनो एबा दान्दिसेनि गेजेरावनो 108 हादोरफ्राव गोसारबाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गोदान जोलै अमिक्रनआ। बुहुमनाङै दासान्दि 1.5 लाखनिबो बांसिन सुबुंनि देहायाव अमिक्रन भाइरासआ साग्लोबबाय। भारतआवबो अमिक्रननि गाग्लोबनाया जोबोर गोख्रैनो बांगासिनो दङ। मख'नो गोनांदि थांनाय 29 नबेम्बर खालि खोला आफ्रिकायाव अमिक्रननि गिबि केसखौ मोननो हादोंमोन। बेनि उनावनो बुहुमनाङै बांसिन हादोरफ्रावनो अमिक्रनआ गोसारबाय। रिपर्ट बादिब्ला बे समाव खोला आफ्रिकाजों लोगोसे आमेरिकायावबो अमिक्रननि उदखार सोलिगासिनो दं। थांनाय 22 दिसेम्बर खालिसिम आमेरिका आरो खोला आफ्रिकायाव सानफ्रोमबो 4 सुबुंनि देहायाव अमिक्रन पजिटिभ मोननो हादोंमोन। गिबि अमिक्रन मोननाय खोला आफ्रिकायाव दासिम 95% सुबुंफ्रानो अमिक्रनजों गाग्लोबजाबाय होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि 2 दिसेम्बर खालि भारतआव गिबि अमिक्रन बेरामि मोननो हादोंमोन आरो दासिम भारतआव अमिक्रन केसआ 400निबो बांसिन जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।